नोंथाङा थाङाबाबो जासिगोन नामा हाथायाव? जों आगैजों आंजों थांगौमोन ना? दे जेबो नङा। इस हाथायाव थांनो होनबाथाय गावहासो सिगां माबाबायना। बेनोसो नोंसिनि गामिखौबो नुगोन ना आं। ना नानि? ओमफ्राय नोंथाङालाय मानो थांनांगौ जाखो दिनै? आं बुंबायना जेबो नङा होनना। फैबाय जेला नोंसिनि गामिखौबो नायलांसै एसे। जोंनि गामियाव जेबो नायथावथावानो गैया। जेबो नङा दे, दंफां लाइफांखौ नायना फैगोन आं। मा? आरो बेखौबो नुवाबा बार जाना फैनोसै। नोंबा बुजियाना नानि? दे होमबालाय आगै, थाब थांना थाब फैदे जोंहा। दे होमबालाय थांदो। ओमफ्राय माबाफोर नांगौ नामा? आंहाथ' जेबो नांला दे। ओंखामखौनो संग्रोनोसै खोमा आङो। थाबबो जागोन ना आरो। आयु, माथो माइरंआनो थोआ नामा? आंलाय बेखौनो माइरंखौ थोगोनसो नंदोंमोनलाय। दाना आलासिनोलाय माखौ संबावनांगौ जाखो आंलाय? आयु, नायरोंथाराखै आं माइरंखौलाय। सानै जाजागोनबो खोमादां। आलासिनो थोबानो जाबाय दे, आं मोनजायाबाबो जागोन। मानसि सानैनो थोखागोन बियो, जायखिया संनोसै आङो। बिसोर फैगौमानि संखाना दोननोसै आं जायखिया। आंहा मोनजायाबाबो अरजाला दे, बिसोरनो थोबानो जासिगोन। गाबोन हाथायाव थांफिनना लायना फैनोसै आङो। आंहाथ' चावमिनबो जाखादों नालाय दहायो, जेबो नंला दे। जाबायथ' दे नानि। दोननायखौनो बावदोंमोनलै आं नानि। मोनबायथ'। दे। जेने थेने ओंखामा मोनबाय दे। आगैजों आलासिजों थोबानो जाबाय दे। ओमफ्राय बिसोरसो माला सफैबावो? दसे नेथ'नोसै खोमा। मा जाखो? मा दैखर नुफेराखै नामा? इसोर दैखराबो बिदिसो। दिनैसो नुफेरबाय थादों आङो माथो। मा ग्रहनिफ्राय फैनाय नोंलाय? फैनायालाय बे बुहुमनिफ्रायनो फैदों। दैखर नुफेरलायै हिनजाव बेलाय? नुवाखै नालाय नुवाखै आरो। आच्छा, दे सुरु खालामद'। खावद' दैफ्रा। आं खावनो रोङा होनखाबायना, खावना होदैया मामबेर। दै बाल्थिंसेखौनो खावनो रोंलाय? मा हिनजावलै नोङो? ए, दै खावनो रोङा नालाय रोङा आरो जोंना दै खावनांखायाबो। मासे दुगिलै बेलाय? नोंनि दुगिया खामानि गैया बेयाव। दै नांगौ नालाय खावदो सुदो। आयु आयु, दिनैसिम दै होननायखौनो खावफेराखै आङो। आयु, माथो दैयाबो गोथौथार। माथो सानदों? आंना बिमाया मा खावो माथो? ए मोद्ला, नोंसिनि बिमाजों आंजों जायो नामा सोरबा? आं जाबाय दैखौनो खावनो रोंफेरि। मारै खावनो रोंगोन दिनै आङो? रोङानोबालाय मारै खावगोन आङो? बाल्थिंखौ लादो, जब्ब' दैयाव हरदो। बास। दै बाल्थिंसेखौनो खावनो रोङाबालाय देनां फिसायनाव मा मावनांगौ जाहैगोन नोंलाय? आंलाय मानो मावनांगौ जाखो? मालाय आंखौ जायलांदों, बे मावना जाहागोन आरो। मासे बादुलि नोंलाय? आयु, बोरैबा गलांबा मा जानांगौ? नायनानैनो माथो खर'आसो मिदिंजोबखाबाय।
आयु ओमफ्राय सुवाबाबोथ' जायाना दैयादि नांथारगौ आंनो बे मोद्लाखौथ' र' नायगोन आं नोंखौ नोंनि थाखायनो दिनै आं गोबोरखियावबो गोलैबाय मावफेरि खालामफेरिखौबो खालामनांसिगोन नोंनि थाखायनो मोद्ला मा जाबावगोन गोबोरखि मोनामजोबथारबायलै जानाय नंलालै लुस्रनानैसो थांसै आङो बाराखौबा आयु दैफोरबो खावखानायबो गैथारबाया माथो एसेबो नायगोन आं नोंखौ मोद्ला नायखागोन आं नोंखौ नोंनि थाखाय दिनै आङो बेबायदि गोबोरखि हालोद जानांबाय सेम्पु फुवाबो खारबावनायसो नंलागोनलै मा जाबावगोन न'आव थांनानै सेन पाउडार गासिबो दाफबहैजोबसै आङो आयु मोनामजोबथारबाय आंहा बरसाखौ होसोनांगौमोन मा जाबावगोन दानाबा बे आगैजोंबो मा जाबावगोनथाय मानो ओंखाम जालांथिननांगौ जाखो दे आगैयाबो बेबो दाउ रेजेकजों आयु गथ'आनो मा बुंलाबायथारो नांगौबा मालाबा मोजां सम लाना जाहोगौमोन ना जाहोथारनोबाबो आरो बिनि सायाव जाग्रायाबो जालांबावगोनसो होनबावबाय मा जाबावनांगौ जाखो दे दाना जालांग्रायाबो जानो होनथारबाय जानो थिनग्रायाबो थिनथारबाय उफायथ' गैलाना दाना दाउ रेजेकजोंलाय बोरै जाहोनांगौ जाखो दिनै र' बाजै मोनानावनो मैद्रु एसे नागिरहैनोसै आङो बिसोरहानावसो जोगोनार दंसोगारोमोन जोगोनार बिजौखौनो लायनोसै आङो ओमफ्राय बेखौलाय बोरै हर लाखिनांगौ जाखो दिनै आगैयाबो बुंब्रला बायथारो माबा आं ओंखाम जाखांबानो थिनहरफिनगोनलै बेखौ सेंग्रा मानसिखौलाय बोरै हर लाखिनांगौ जाखो नाङा दे ओंखाम जाखांबानो थिनहरफिनगोन आङो बाजै मोनावनो थांग्रोनोसै आङो मामबेर लायना फैग्रोनोसै बाजैयाबा न'आव दंना गैयाथाय गाबज्रिनायनि आङो र' बाजै लावगि बाजै न'आव दंना गैयाथाय सोर जाखोबा आंसो बाजै इमि र' थांगौ दिनैसो फैदों नै बावाखै दहायसो आयु बेखौनो आंहा मोनथिथाराहायना खामानिफोराबो सोलाबथारा आंहा दामानि आरो थांनायबो जायासैना मोनथिलायलाङासै आंहा नोंदायाबो माथो खिन्थानो रोङाखैलाय नोंखौ गैया होननानै ओं बाजै आं हरखाबैसो थांनाय जाखादोंमोन इयु फै जिरायफै आगै मानोथो गसंबाय थाखो नोंलाय आजैया उन्दुलांबाय नामा बाजै उन्दुनोनो नागिरा गथ'आनो नै दासो दसे उन्दुबाय आं साहा फुदुंहैनि र' आगै जिरायथ' बिदिबा नाङा दे बाजै साहा फुदुंलायनांला आयु हामानोसै लोंलांदो आं दानोबा जानोबानोबा दानो दुंगोन नांथ'ला दे बाजै माबा आं एसे मैगंसो लांफैदोंमोन जोगोनार बिजौ एसे लांफैदोंमोन आङो बाजै दङबा आं बायगौमोन जोगोनार बिजौ लांनो ओं लांगौमोन आङो दंमोना गैयाबा दंनायालाय दङ ओमफ्राय हामानोथो बायलायनांगौ जाखोसै ओरैनो लांगोन हामा ओरैनो जोंहाबो जाखाया मानसिफोर लांफैबा हरलाबायखायोसो दे लां आगै लां ओरैनो लांबानो जाबाय दे जागोन दे बाजै बिदिबा खाहैनोसै आङो आलासिबो दंफैयोमोन जोंनाव आयु सोर आलासि फैखो सासे सिना जानामोन बाजै दे होमबालाय साहा लोंलांजागौमोन दानोबा दुंथारगौमोन दे नांथ'ला बाजै मालाबा लोंफैनोसै इमि इयु रजे नोङो नोंखौ फैबाय होननाय खोनानाय लोगो लोगो फैबायबो दा आङो बेखौनो नोंखौ माला लोगो मोनबावगोनसो सानबायमोन आङो ओरै फैना मानसिया जिरायफै ओमफ्राय आंखौ फैबाय होनना मारै मिन्थिखो नोङो नै नायदो आगै रुमायालाय माथो जाखो जोंना थांब्रबनाय खिन्थानायालाय दहायो
नोंसिनाव थांखांबावबाय माथो सानदों नों बेखौलाय माला थांखो गथ'आबो नुस्लाबलायखाया दा माला फैनानै माला थांखो नोंसिनाव हायो सोरबा नोंगिजों ओमफ्राय ना आं नोंखौ मोनसे निउस खोन्थानो बिराद एक्साइटेड जानानै दंमोन मा निउसलै बेलाय आया निउस माने दालायथ' जोङो माबा जबनि एप्लाइ खालामबाय थादोंमोन नङा होमबा ओमफ्राय ना एबार चान्स मोननो हागौ दे जोङो ओरैनो सिगांनियाथ' जायासैनो ना सिगांनिया माथो जेबो खबरानो फैफिनासै बाद होदो बेफोरखौ एबार मोनसे गोदान निउसखौ खोनासंदो बेखौ नायलाय मा बेलाय निउस पेपार आरे बुद्धु बेवहायनोथ' साख्रि ओंखारदों मा बियो बर'सा कम्पानिसनिफ्राय ओंखारदों बर'सा कम्पानियाव बिराद जब मोनलाबायथारदोंनो मानसिफोरा होमबा आंनि सासे लोगोआ बेबो दाख्लैहायसो इन्टारभिउ हैदोंमोननो ओमफ्राय मा मालाय सेलेक्ट जाबावबाय आरे बा होमबाथ' जोंहाबो एप्लाइ खालामनायनांगोन ना आरोथ' खोनानाय बायदिबा बे कम्पानिनि मालिकआबो बिराद मोजांखानो आयो नंगौ नामा नंगौथ' र' दे होमबा जोंहा सानैजों एप्लाइ खालामनायगोन दे नङाबा बेबायदि चान्सखौलाय बहा मोनबाय थानो ने बेनोथ' खाफाल मोजांबा जाफ्लांबायनोबो हागौ ना बे कम्पानिनि मालिकनि नामानो बर'साखा नामा एन्थ' आरो आयो जोंना जाफ्लांबायबा खम मोजां जागोन ने एप्लाइ खालामनायनि र' बेवहाय आयो आंनाबो रायलायनानै बावबायसो नायलाय थाब मैद्रुखौ सायनांसिगोन आलासि दंफैयो जोंहानाव बाब सोर फैदों नोंसानावलाय सोर फैनायाथ' दाना नोंनो मा होनना खिन्थाबावगोन दे आं मानोना आलासियानोथ' सिनायथारिबो नङा सिनायथारनायबो नङा मा बेनोथ' मा होनना खिन्थाबावगोन आं नोंनो जायखिया दिनै जोंहानाव ओंखाम जालांगोन बियो इयो बहायथो लोगो मोननाय ओमफ्राय हौवाना हिनजाव जाखोसै आलासियालाय ना बोराय ना बुरै आलासियालाय हौवासोमोन बा जायखियाना बिराद लं स्ट'रि मालाबा खिन्थासिगोन आङो दे नोंनो दे जागोन दे ओमफ्राय आंबो जालांसै नामा ओंखामखौ बिदिबा जालांदो दाउ रेजेकसो ओमफ्राय आंनोथ' सोलिजोबखायो गासिबो ओमफ्राय आलासिया दाउ रेजेक जायो होनदा जालाङोनो मालाय दाउ रेजेकखौनो बे आगैयानो थिनदोंआनोलाय बेखौनोथ' आं दाउ रेजेकजों जाहोनो बोरैबा मोनदोंमोन मालाय जालांग्रायानो जालाङोबालाय माथो सिन्था संना होदो ओमफ्राय नोङो साहा लोंनो नामा दहायनो दङमोन फुदुंखानाय बे आलासिनो फुदुंदोंमोन आङो दे बिदिबा आं थांथ'नोसै दे नङाबा दा आइया होदावलायगोन आं खिन्थाबोआखैना नोंसिनाव फैदों होननानै ओमफ्राय दे जालाङोबा जालांमारदो ओंखामखौ संनोसै आङो दे ओरैनोसो होननायानो आंलाय दे थाथ' ओमफ्राय दे बिदिबालाय ओमफ्राय बिसोरलाय दखानाव थांनाया मानो दाबो सफैदिया एफा गोबाव जायोना सोरबा दे जालांमारबालाय माथोबाव संना होनोसै आरो दे नोंबो लेंहरद' आगे मा बेफोरलाय माइरंखौलाय मानो लाबोखो आरो मिथिनाम गैयै नांखागौना माइरंखौबो आयु मानो लाबोखो दिनै आं लायगौमोन ना हाथायाव नोंसोरनो नांखागौ सानना लाबोखाबाय आं नोंसोर दिनैसो फैदोंना न'आव बेखायनो आयु बेखौनो आंहा गाबोन लायनोसो सानदोंमोनलाय मानो लाबोखो बेलाय आयु आगै आंनोबो मेथाइ लाबोदों ओमफ्राय दाउ रेजेकआ मोनबोबाय लायनो थांनाया
मा? नों नायनो मोजां मोनदों? दे होमबा लादो। नों लाखिदो मबाइलखौ, ओमफ्राय नायबाय थादो। नाङा दे, मालायनिखौलाय मारै लाखिनांगौ जोंलाय? आं गोदान बायफिनगोन ना ने? नाङा, जोंनो नाङा दे। ओं आगै, जोंहाबो बायगोनथ' आरो देनां। दे होमबालाय। ओमफ्राय बेदरखौलाय मानोथो लाबोबावनायमोन? लाबोआबाबो जासिगौमोनदां। जादोब्रा दिनै, आंबोथ' जानो लुगैदोंना गोथावनो। जागोनथ' आरो ना ने? मिसनाम गैयै संद' माबाय दे। ओं। गोथावथ' माथो, नोंबो माथो गोथाव संथारना ने? आच्छा, आंथ' दिनैसो मोनजादों ओमफ्राय मिस नाम गैयै संनायखौ। ओमफ्राय ओंखाम लाबावदो, मानोथो एसेल' लाखो? आं मोनायाव बारा जानो हायाना। हो? मानोबा? आं बिदिनोखा। नोंबो जादो मिस नाम गैयै। ओं, दा जागोन र', नोंसोर जाखांग्रोदो नामा? दे जाखादो। दे आगै जाग्रो नोङो, नोंसोर जाग्रोदो, ओमफ्राय आं जानोसै दा। ओमफ्राय आलासियासो ओंखामखौनो एसेल' जाथारबाय माबा। जाबायना नालाय। होमबाबो होगासिल'सो जाबाय, जायासैनो माथो एसेल' जाथारबाय। मालाबा जाफैफिनगोन ना। दे जागोन ना ने? आयु, माथो ओंखामा थोसिगोनलाय बेनो। ओमफ्राय आलासियासो खम जाथारबायना, बेदर लाबोलायनायानो एसेल' जाथारबाय बेसेरा। संफिननांला बिदिबा ओंखामा, आंनोथ' एसेयानो थोखायोना। आलासिनोसो थोगोना थोआ सिन्था जाबाय थादोंमोन आङो। दे, गाव जानो आन्था जाबायबालाय माथोबाव। आं थांथ'नोसै दे नानि। दिनै थाथ'ला दे नानि। मालाबा थाफैगोन दे, आंनि आइया लेंहरगासिनो ना। आंखौ रायगोन ना नङाबा? आं गिनाथ' गिया नानि, आंहा खामानि दंना। दे जागोन दे। इयो मालाय थांनो ओंखारखाबायानो, बेखौनो आंहा हर थाजानोसो गिदोंमोन। हर थामारसिगोनसो सानदोंमोन आंहा बेखौनो। मिस नाम गैयै, आंहा थांथ'नोसै। दे होमबा। मालाबा फैफिनगोन आं। दे जागोन। जानायफोराबो जाबजोबसो जाबाय, मोजाङैनो जाहोहरनो हादिया। जेबो नङा दे, दालायथ' गोथाव जाबायना। अब्लाबोथ' ना। रथ' आबा, नों दाबो उन्दुवाखै हायै? फिसालाया न'निफ्राय बाहेरायावबालाय बिमाया बोरै उन्दुनो आबा? गावखौनो फैगोन होनना नेगासिनो आङो। मानोथो एसे गोबाव जानाय आबा? आं माने सासे लोगोनाव हाबबोदोंमोन हायै। सोर लोगो बेलाय आबा? नों सिनायनाय नङा खोमालै हायै। ओंखामा खुरनोसै नामा आबा? आं दिनै जाथ'ला नामा हायै, माने आं जाना फैखाबायमोन। आं उन्दुहैनोसै दे हायै। आबा, हामाथो नोंखौलाय आंलाय माबा माबिसो खोनादोंसै। हामाथो नोंलायनो
सोरबा सिख्लानो चावमिन माबा माबि जाहोलायदोंनो। सोर खिन्थाया नोंनो आयै? खिन्थाग्रायानो जोबदों हाबा। हा नुबाय नालाय बुंबाय। बेनोथ' सोर बेलाय?